साइन्स मिउजियाम बेनो दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय धनस्रिघाटनि बरजार होननाय मोनसे जायगायावहा बेयावहा जाय बिथांमोना सोलोंथाइ लानो गोसो बिथांमोना जानुवारिनिफ्राय एडमिसना जागोन आरो बेयावहा एडमिसन लानानै मोजां सोलोंथाइ लानानै गावबा गावनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनो हागोन। जाय बिथांमोना साइन्टिस्ट जानो गोसो बा मिसाइलमेन बा डक्टर इन्जिनियार गासैबो बिथिङाव सोलोंथाइ लानो हागोन। जाय बिथां नासायाव थांलायलायनांगौनि गोनांथि गैला। मानो होनब्ला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय धनस्रिघाटनि बरजार होननाय मुंनि जायगायावनो नोंथांमोना एडमिसन लानानै गावबा गावनि रोंगौथि आरो सोलोंथाइखौ लानानै साइन्टिस्ट जानो जिथुनिखि सिमां रनसायनाय बेखौ मोगथां महरावहा होनो हासिगोन। जाय फरायसुला फरायसुलि नोंथांमोना बेहायनो मोजाङै गोसो होनानै फरायोब्ला नोंथांमोना साफा साफा साइन्टिस्ट जानायनि लामायाव दङ। मानो होनब्ला जोंनि बिटिआर बा आसामावहा साइन्टिस्ट बा मिसाइल मेन गैया। बेवहायनो दायो नोंथांमोना बेहाय फैनानै एडमिसन लानानै साफा साफा साइन्सआव एडमिसन खालामनानै गावबा गावनि साइन्टिस्ट बा डक्टर इन्जिनियार साफा साफा जानो हासिगोन। बेहायनो गोजौ सोलोंथाइ लानानै आरो इयुन जोलैफोरखौबो मोजां मोनसे गोग्गो बारहावा